खुलुमबाय लोगोफोर आंनि बुरमल MRY इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ दिनै आङो थांनो नागिरदों बेंगालर डिस्ट्रिक्टनि सिङावनो थानाय मागादि र'डआव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव आरोना लोगोफोर दिनै मोनसे खोब्राया माने गोदानै बिबान गायसननायजों लोगोसे गेवलां मेल खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनो बेयाव दा आंबो नुजाथिहैनो थाखाय सिगां लांनो नागिरदों आरो लोगोफोर दा दे होमबा ना लोगोफोर दाहाय मोनहैबा नोंसोरनो देखायनोसै माबायदि जायो माबायदि जाया सोरखौ लोगो मोनो सोरखौ लोगो मोना दे लोगोफोर बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थांनो थाखाय आङो माबा उबेर बुकिं खालामदों आरो ना नै 10 मिनिट नेनांगौ जाहैबाय 10 मिनिट माबा थाखा 480 रुपिस आरो ना बड'लेण्ड गेस्ट हाउससिम थांनांगौ कारजों 480 अट' बा 420 थाखायावनो गगौमोन आरो ना होमबाबो आं कारखौनो बुकिं खालामबाय माने टु हुइलारजों थांनोबो टु हुइलारा माने अखा बोथोर नालाय अखा बोथोरखायनो आङो थाङासै लोगोफोर हाय लोगोफोर बड'लेण्ड गेस्ट हाउसआव थांनो नागिरदों माने लेट जाबाय आरो ना एसे ओंखारनायाबो लेट जाखादों अलरेडि आरोबाव गारि नेनायाबो लेट जाबाय लोगोफोर मा खालामनो उपाय गैया होमबाबो थांथारनोसै आरो ना मोनहैगोन आरो होमबाबो जिबायदि टाइम होदों बेयाव टाइमाव मोनहैनाय नंला आरो ना लोगोफोर थांनोसै गोबाव जाबाय आरो ना लोगोफोर लोगोफोर बेंगलर माया बड'लेण्ड गेस्ट हाउसआव मोनफैबाय लोगोफोर हारसिं आरो ना बोरैबा मोनदों आरो हारसिं नालाय लोगोबो गैया माबा अखाबो थाइफ्रिदों बोथोराबो मोजां नङा बार बारसोला बायदों आरो ना दा सिङाव हाबायनोसै आं मा बोरैबा मोनो लोगोफोर मा टमेट' मा मा ओंख्रि संदोंलै टमेट' दे टमेट' संबाय अमा बिबु ना दे अमा बिबुजों बिथै जोंनि बड' मिटिं जानानै दा बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय लोगोसे दिनैनि बे मेलखौ दैदेननाय मानाव गेदेर जोंनिनो कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसननि मानाव गेदेर आफादगिरि रन्जित औवारि सार लोगोसे बे आफादनिनो मानाव गेदेर जोंनिनो गाहाय नेहाथारि अमृत बसुमतारी सार लोगोसे जोंनिनो बे आफादनिनो सिनियर एडभाइजार अनजुता बाग्लारी मेडाम नोंथांमोनखौ आं सानजौफु समनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय लोगोसे बे आफादावनो दिनैनि समाव नुजाफैनो हानाय बायदि बायदि बिबानाव थानाय मानाव गेदेर बिबानगिरि लोगो नोंथांमोन लोगोसे बेहायनो दिनैनि गेजेराव नुजाफैनो हानाय गुबुन गुबुन बेंगलर हालामाव थानानै दिनै बे दिनैनि मिटिंआव नुजाफैनो हानाय रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बा गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय दिनैनि मेलनि आयदानि एडभाइजार सुजुता बाग्लारी सिनियर एडभाइजार बिथांजोआ बिथांखौ आङो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय जाबाय लोगोसे जोंनि गेजेरावनो दंबावो आलासि देबासिस ब्रह्म बिथाङा बेंक मेनेजार जोंनि बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय लोगोसे जोंहा दंबावो जोंनिनो केबिआरए आफादनि बा कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसननि आफादगिरि प्रेमजित औवारि सार बिथांखौबो सिनायथि लाखिनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय आरो दंबावो जोंनिनो केबिआरए आफादनि जेनेरेल सेक्रेटारि अमृत बसुमतारी सार बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय जोंनि एडभाइजार मिस्टार सन्जीब बर' बिथाङा दिनै जोंनि गेजेराव नुजाफैनो हायाखै दा बिथांखौ जोङो खनसे बिथांनि नामै खनसे आखाइ खबनानै होनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय
बिथाङा सिनियर चिफ एडभाइजार अके जोंहा जोंनिनो केबिआर आफादनि भाइस प्रेसिडेन्ट जन सुदामा ब्रह्म बिथांखौबो सिनायथि लाहरनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय। आरो दंबावो जोंहा जोंनिनो केबिआर आफादनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि मिजिं बसुमतारी सार बिथांखौबो सिनायथि लाहरनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय। रायजोफोरा एसेनोसै आलासि सिनायथि होनायनि थांखिया। सिबिनायखौ नोंथांमोन बयनोबो जासिहरनाय थाबाय आरो बेबायदि मोजां सम जोंनो होनायनि थाखाय जोंनि इसोरखौनो हामबाय होनो। दिनै आङो सानाखैमोन बाहागो लाफैगोन होननानै नङाब्लाबो दिनै हरखाबब्लाबो नोंथांमोनजों बाहागो लानो बेबायदि खाबु मोननायखाय आरो बिथांमोना जोंखौ इनभाइटेसन खालामनायनि थाखाय आङो जोंनि बे गोदान आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनखौ गोसोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। दिनै आङो मा बिबुंथि होनो रेडि जेबो गैया अब्लाबो आङो बेखौनो जोङो बर' हारि गोदान मोनसे आफाद आरो जोङो दाबावबाय जोंहा कर्नाटका स्टेटआव थानाय गासै बर'फोरखौ बेबायदि सहाय खालामनो जोङो बेबायदि मोनसे मा होनना बुङो जोङो गावजों गाव रैखाथि माने जोंनि आफादनि मुङानो जाबाय कर्नाटका बड' रैखाथि एस'सियेसन। दिनै जोङो बेयाव जिखुनु जोंनि बर' हारिया बेबायदि नासयजानाय गुबुनफोरजों गादब जानाय बेबायदि बेमार आजार जानाय गोबां खैफोदफोराव गोग्लैनायफोरखौ दिनै रैखाथि होनो थाखायनो बे आफादखौ दानाय जादों गोदानै। बेनिखायनो आङो नोंथांमोन साफ्रोमखौबो खावलायदों जोङो बेबायदि बाहागो लाफैलायगोन जों बर'फ्रा दिनै मानसि नायनानै जोङो पार्सियेलिटि खालामनानै सोरखौबा अननाय सोरखौबा अनि जोङो बे बर'फ्राबो नैबेखौ जोंनि नङा बिदि नङा जोङो हारि हिसाबै जों बयखौबो समानहै जोङो बेबायदि रैखा खालामनो जोंनि बेबायदि दुखुनि समाव खैफोदनि समाव गासै हारिखौनो जोङो बेबायदि अननानै जोङो गुबुन जायगायाव जाहाथे जोंनि हारिया बेबायदि गाज्रि मालायजों गादब जानो गोनां जाया जों बेबायदि खौसेथि थानो थाखाय दिनै बे आफादखौ गोदानै दाबावनाय जाबाय। बेनिखायनो नोंथांमोन साफ्रोमखौबो कपारेट खालामलायनो दिनै जोङो गुबुन गुबुन जायगायाव दङब्लाबो जोङो हारि हिसाबै जोङो पार्सियेलिटि नङा जोङो सोरखौबा मोखां नायनानै नङा सोरनिबा दैदेननायाव नङा नाथाय जोङो हारि हिसाबै जेरावखि थाया जों बयबो खौसेथि थानांगौ आरो हारि हिसाबै जोङो गासैबो गावजों गाव जों बिदा फंबाय बिब' बिनानाव बेनिखायनो गुबुन हालामाव दङब्लाबो जोङो मोजाङै थानांगौ आरो जोङो जोंनि हारिया मालायजों मुगैजानो आफादगिरि सार प्रेमजित औवारी बिथांखौबो रायजोफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखिनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। बेयावनो दिनै नैबे जोंनि कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसनाव नुजाफैनो हानाय गासिबो रायजो राजा आरो जोंनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिग्रोनाय थाबाय। दिनै जोबोद गोजोनथाव मेडाममोनाबो फैबाय जोंनिसिम नुजाफैबाय आरो मेडामाबो मोजाङै मोजां बिबुंथि होलांबाय जोंनिसिम। दा जोंना बेनो नोंथांमोन दिनै जोङो कर्नाटका हालामाव मोनसे गोदानै कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसन मुङै जोंहा रेजिस्ट्रेसन खालामनानै लानाय जादों। थांनाय मे दाननि 13 थारिखआव जोंहा बे लाइसेन्सखौ बानायनानै लानो हानाय जादों आरो दा बेनो जोंनि मावलांनांगौआ बेनो नोंथांमोन दा जों बयखौबो खौसेथि लाखिनानै जोंनि बे बर' हारि खैफोद आफोद निदान जालाङो गोबां रोखोम जालांबाय नोंथांमोना नुगासिनो दं बा खोनागासिनो दङ दा बेफोरखौ जोङो रैखाथि होनो थाखाय एबा सहाय खालामनो थाखाय गावजों गाव जों बे आफादखौ दाफिननाय जादों गोदानै। ओमफ्राय दा मानो होनबा जोंनाव गोबां मानसियानो एबसुनि सारा आसामनि बा दिल्लीनि मुम्बाइनि बयबो जोंखौ हांख्रायहरो नोंसोर बिराद मोजां मावो नोंथांमोना माबा मोनसे खालामफिननांगौ होननानै जोंखौ गले गले रायजो राजाफोर हांख्रायहरनायलाय जोङो नैबे आफादखौ फिन खेबसे गोदानै दानाय जादों आरो दा बेनो जोंनि मावलांनांगौआ बेनो जोंनि बर' हारिखौ सिबिलांनाय। दिनै खैफोद आफोदा बारानिफ्राय बारा जालांगासिनो दं बेंगलर आरो कर्नाटका हालामाव दा बेफोरखौ जोङो सहाय खालामलायनो हानाय गावजों गाव दा नोंथांमोना नुबाय नङा होमबा दा नै थांनाय बावैसोनो गोबां घटना जालांबाय सोरबा थैबाय सोरबा एक्सिडेन्ट जानानै गब्र'नानै थाबाय हस्पिटालाव थानांबाय जों दा बेफोरबायदिखौ जोङो मोनसे आफाद नङाबा हेल्प खालामनो गोब्राब जायो जोंहा ओंखायनो जोङो बे आफादखौ जोबोद गोनांथि आफाद दङब्लासो जोङो पुलिसफोरजोंबो जोङो मोगा मोगि जानायाव जोंहा गोरलै जायो
बेफोरबायदिनि थाखाय दा ओंखायनो नोंथांमोना सानो नाङादि माबा मोनसे आफादाव दायोब्ला जोंहा मुलाम्फा मोनगोन बा माबा मोनसे जोंहा इनकाम दं होननानै बेहाय जोंहा जेबो इनकाम गैया जिर' जोंहा इनकामा जों गावजों गाव सहाय खालामलायनानैसो आफादखौ जों दादों आरोखि मानो होनबा गोबां प्रब्लेमखौ जों नुबोगासिनो दा मावनो हाया गावजों गाव जों बेसेबांबा गोजाननिफ्राय जोङो मोनसे गावनि उदैखौ फिनो थाखाय न'खरखौ गावनि फिसाखौ नायनो थाखायसो जोङो बाहेरायाव फैयो नङा होमबा थाइसे थाइनै फैसा खामायनानै जों जाहाथे न'खरखौ नायनो हानाय बा फिनो हानाय होननानैसो दा बेफोरबायदियावनो जोङो खैफोद आफोद जाफैयो गोमाफैयो सोरबा दा बेफोरबायदियाव थाखा गैया फैसा गैया जोंनि आखायाव दा गावजों गाव एसे एनै सहाय होलायलायनानैसो जों सहाय मोनलायलायो आरो दा ओंखायनो जों खौसेथि थानांगौ बयबो खौसेथिजोंसो जों दावगालांनो हायो जोंनि बे आफादा जाहैबाय दिनै खौसेथिखौ लाबोनाय नङा होमबा जों खौसेथिखौ लाबोबाय थायो अराय सम लाबाय थागोन दिनैसिमबो जों आफादाव मावनाया बोसोरबायानो जानानै थांबाय आरो इयुनावबो जोङो साबसिननिफ्राय हामसिन जों खौसेथिखौ लाबाय थागोन आरो इयुनावबो जोङो माबाबाय थागोन बेबायदि हाबाफारिखौ जों मावलांबाय थागोन आरो दा नोंथांमोना खौसेथिखौ लाबो जों खौसेथि थायोब्लासो जोङो गावजों गाव हेफाजाब होलायलायनो हायो आरो दा आं बारा गोलावखौ बुंनो सानाखै माने जोंहा दिनै नोंथांमोन जोङो माने निउलि बडि जों दिनैहाय दाफुंनानै लानो सानदों माने जोंना बेवहाय माने जों सिगाङावनो जों सायख'नानै दोनखानाय जादों दिनैहाय माने जों पाब्लिकनिफ्राय बा सोरबा सायख'नानै जोङो बिबानफोरखौ गायसननाय जानाय नङा जों अलरेडि जों सायख'नानै सेलेक्ट खालामनानै जोङो दोनखादों आरोखि दा आङो बिथांमोनखौ सिनायथिल' हरनोसै रायजोफोर दा जोंहा गिबियावनो दंमोन सुनिता नार्जारि वमेन एडभाइजार दा बिथाङाथ' सफैथ'वाखै फैगासिनो दं जाहैबाय दा सेकेन्डआव दं नेरसोन बसुमतारी हेड एकाउन्टेन्ट बिथाङा दिनै नुजाफैनो हायाखै बेनिफ्राय दङ अजित दैमारि एसिस्टेन्ट एकाउन्टेन्ट बिथाङा दंफैयो जानांगौ आखाइ खबनानै हो रायजोफोर बेनिफ्राय जोंहा दंबावो आंनि बुंनाया एसे आगा बासा जालांबाय हा रायजोफोर दा जोंहा स्पिकार हिसाबै जोङो दा सायख'नानै लादों सुन्दर सिं नार्जारि बिथांखौ बेनिफ्राय कालचाराव जों लादों कालचाराव जोंहा मिनिसोरां बर' कालचार सेक्रेटारि बिथाङाबो बे समाव नुजाफैनो हायाखै बेनिफ्राय जोंहा वुमेन अफ कालचार सेक्रेटारि हिसाबै जों सायख'नानै लादों अनिमा बर' मेडामा दंफैयो जानांगौ सिनायथि बेनिफ्राय जोङो वुमेन कालचार सेक्रेटारि वुमेन एसिस्टेन्ट कालचार सेक्रेटारि हिसाबै जों सायख'नानै लाबोदों पिंकि ब्रह्म दङना गैया सिनायथि लाहरबाय फैदो बेनिफ्राय सिनायथि लाहरबाय आखाइ खबनानै हो रायजोफोर बेनिफ्राय दा जोंहा दंबावो दीपक मोसाहारि बिथाङा स्पर्ट्स सेक्रेटारि नेलबांला एरियानिफ्राय बेनिफ्राय प्रदीप बसुमतारी बिथाङा नेलबांलानि टिएल टीम लिडार बेनिफ्राय जोंहा मेन्टेनेन्सआव दङ अजय बसुमतारी हेड मेन्टेनेन्स बिलाइखालिन ना नोंथाङा बेनिफ्राय दङ जोंहा टिएलआव जाकिम बसुमतारी बेनिफ्राय पिनिआइरिनिफ्राय टिएलआव दङ नीलेश्वर बसुमतारी आरो दंबावो टिएलआवनो पिनिआइरिनिफ्राय धोरोम सिंह बसुमतारी टिएल बिथाङाबो बेनिफ्राय जोंहा एसिस्टेन्ट मेन्टेनेन्सआव दङ निकुन्जय नार्जारि पिनियानिफ्राय बिथाङा नुजाफैनो हास्लाबाखिसो फैगासिनो दङनो रैखाथि एसोसिएसनावहा साफ्रोमबो बाहागो लाफैनाय आरो जोंनि बे रैखाथि एसोसिएसननि साफ्रोम आफादगिरि आरो बेयाव मावथिफोरखौ आङो आंनि अननाय आरो बावहरनाय थाबाय आरो सरि आंहा गुजुनाय गगा मोननाय जादों गाराङा एसे मोजां नङा गुजुना होबोला सरि आरो आङो गोजोननाय मोन्दों गासैखौबो बेयाव आङो सारप्राइज लाइ एसांबो बुरजा साडेनलि बेबायदि
यावहा जे जमा जानाय नङादां होनना आं साननायमोन आरो आं गोजोननाय मोन्दों बुरजा नोंथांमोनखौ लोगो मोननायखाय आंनि बुंनाया बेनो आं एसेबां गोलाव बुङा आङो बेखौनो आङो हांख्रायनाय थादों जोंनि गोदान रैखाथिनि साफ्रोमबो एसोसिएसननि मावथिफोरखौ आङो हांख्रायनो थादों जे बिबानखौ मोन्दों आङो फोथायो नोंथांमोना मोजाङैनो मोजां दैदेनलांगोन आरो मावगोन होननानै आरो जोंनि बर' फिसाफोरखौबो आं नोंथांमोनखौबो हांख्रायदों माबाफोर मोनसेफोर प्रब्लेम जायोब्ला नोंथांमोना बिथांमोनखौ कन्टेक्ट खालायगोन लाजियालासेनो गियालासेनो दिनै जोंनि बर'फोरा माने गोबां माने आन्दायना थायो थाखा फैसानि थाखाय सोरबा सोरजोंबा बुरखाय जायो बेफोराव आन्दायना थायो गोबां खस्थ' नै बेफोरबायदि थगायग्रा मानसिफोरखौ सिनायथि जानो सांग्रांथि जानानै था नोंथांमोना जोंखौ फैसाराल' बासाया मालाबा जोङो मोजां जोंनि साननाय आरो गियानखौ जों बाहायनांगौ बेसो गोनांथि आरो जोङो बयबो गावजों गाव अनज्लायना थानांगौ अनज्लायना थायाबा जोङो गुबुन जायगायाव जोङो रावजोंबो जोङो हेफाजाब मोना आरो बिदिनो आङो आंनि स्ट'रि बुंनो आं 1988आव आङो बम्बाइआवमोन हारसिंमोन आरो आङो रावबो गैया आंजों लोगो अब्लाबो आङो आंनि गेजेराव गोबां माने गाज्रिबो लोगो मोजांबो लोगो बेबायदिनो माने गोबां समस्या फैयोब्लाबो आङो गावखौनो गोख्रों खालामना थायोमोन आरो आं गावखौनो माने आं बिंग्रि बायदि दिनामोन आरो नुनायाव आंनो गासैनिसाय गाहाय आरो फिसा आंनिसाय गोजौ गिदिर गोजा आरो बिदि आरो गासैबो धोनिनि फिसा आरो बे समाव आंल' माने बिसोरनि नुनायाव आङो सानो आरो आंनो दुखिया होननानै आङो बेबायदिनो बिराद सिन्था खालायोमोन नाथाय आङो जेब्लायबो आं गोजानाव थाब्लाबो आङो ख्रिस्टियानखाय इसोरखौ सेथि जायगा होनानै आं आर'ज खालामनानै जेब्लाबो आं हिन्दी रोङामोन आं इंलिसखौ माय बुजियोमोन जोंहा न'खराव आदैमोना इंलिस रायलायोमोन बिसोरो एजुकेटेडखाय आं बिनि थाखाय आं इंलिसखौ बुजियोमोन हिन्दी बुजियामोन थेवब्लाबो आङो फुंबिलियावनो सिखारनानै आं आर'ज गाबोमोन नोंथांमोनखौबो आं बेखौनो खावलायदों नोंथांमोनाबो जि इसोरखौ नोंसोर खुलुमा मानो गोसो गोथारै बिथाङा बेंक अफ बर'दा बेंक मेनेजार जोंनिनो आलासि बिथांखौबो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय गोदान इन्स्टिटिउसन दानि थाखाय गासिबो मेम्बारफोरखौ कंग्रेचुलेसन बिसोरनि मेन अबजेक्टिभा जाबाय जे बर'फोर बाहेरायाव थानाय बेफोरखौ बोरै हेल्प खालामनांगौ बिसोरनि खामानि अबजेक्टिभा आंनिबा 100% ससियेल सार्भिस बेनि थाखाय बिराद डेडिकेसन नांगौ आरो जे मेम्बारफोर दं बिसोर एक्सपिरियेन्स मानसिखा बिसोरनि उद्देश्यआ खालि बे बाहेरायाव थानाय बर'फ्रा ज' थाथों माने बर'फ्रा बिराद गेजेराव बेसेन गोसा बिबुंथि होलांनायनि थाखाय दानिया दं जोंहा दहायसो एसे सिगाङाव जोङो बिबानगिरि सिनायथि होदोंमोन जोंनिनो केबिआर आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा बे समावहाय जोंहा थालांदोंमोन दा जोंनि गेजेराव बिथांजोआ नुजाथिफैबाय दा बेनिखायनो आं सिनायथि होनो सानदों बिथांजोखौ बिथांनि मुङानो सुनिता नार्जारि बिथाङा जोंनिनो केबिआर आफादनि वुमेन्स एडभाइजार बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय मेडामनिसिम दानिया दं बिथांखौनो दिनै बे समावहाय रायजोफोरनि सिगाङाव दानिसो बाहाय दिनै हेपि फादार्स डे आरो दिनैनि नैबे केबिआरनि जि जोंहा बडि फर्मेशन मेलावहाय नुजाफैनो हानाय जोंनिनो मानगोनां आब' अनजिता आरो मादै लथिका आरो सार दिनैनि नैबे केबिआरनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि आरो जोंनि केबिआरनि गासै मेम्बारफोरखौ आंनि गोसो गासैखौबो मोखां गोजों एकदम खुसि नुफैनानै आंहाबो माने एसे गावखौनो सिख्लासिनसो जासिनाय बायदि मोनलायलांबाय आङो दा मेन थांखियाव बुंनि आंनि मुङा सुनिता नार्जारि आंखौ बयबो मिथिखायो गोदोबो आङो BBW खामानि मावबोखानाय बेनिफ्रायनो आंखौ खावसे मानसिया सिनाय मोनखायो आरो सोरबाया सिनायाबा आरो फिन खनसे आं बुंबावदि आंनि मुङा सुनिता नार्जारि आं उदालगुरिनिफ्राय दा मेन खोथाखौ आं बुंनो सानो दिनै केबिआर आफादावहाय जे गोदान आफादखौ जों दिनै दानाय जाबाय दिनै जों बे आफादखौ गोसो गोथारै
गोसो गोरबोजों जों बयबो खौसे जानानैहाय नैबे हारिनि जि खामानि जों मावनो लादों बे खामानियाव जेबो हेंथा होलायालासिनो जेन गोसो गुदुङै आं फरायनाय नङा आं बे आफादाव ओंखारनो हाया दिनै आंहा जेबो बिबान गैया दिनै बेंगलर जायगायावसो फैना दंफैयो आं गामियाव नङा बेफोरबायदि सानाजासेनो दिनै जोङो बे आफादाव थानानै बयबो गोसो गोथारै गोसो गुदुं जानानै जों गावजों गाव हेफाजाब होलायगोन आइजोफ्राबो सेंग्राफ्राबो सिख्लाफ्राबो आरो जों बयबो खौसे जानानै नैबे आफादखौहाय अरायसम जौगालांगोन होननानै आंनिफ्राय मिजिंथिबाय जोङो बेयाव सानफ्रोमबो जोङो थावखौ लुबाय थागोन माने जों मोलेले दा खालाम बे मोनसे आलारि बाथि बायदि जेरै मोनसे आलारि बाथियाहाय थावखौ जुदि आंनि बुंनांगौआथ' जेबो नङा जेनेबा आं सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ जेनेबा बुंलांबाय जेनेबा जोंनि बोसोराव मोनसे डनेसन होनाय थायो दा जों बोसोराव खनसेनो 600 थाखा लायोब्ला जोंनाव मानो होनबा बहुद गोब्राब जाना फैयो सोरबा सोरबा खनसेनो होयोब्ला गोबां फैसा थांनाय बायदि मोनो नाथाय बियो बे इजिलि जोंनो मास मोनथामाव होनाया सबसे मोजां आरोना आं बेखौनो बयनिख्रुइ साबसिन आरो हामसिन टारगेट आरो मा साननायखौ बेखौनो आं साबसिन मोनदों आरोना आंनि साननाय गोजोननायाव बेनो साबसिन आरो थेंक इउ माबाफोर बुंबावनो गोसो दङबा बुंनो हागोन गसंनानै रायजोफ्रा जेबो बुंनांगौ गैयाबा रायजोफोरनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दानिया दं जोंहा बिबानगिरि हिसाबै दहाय जोंना गाहाय नेहाथारि बिथाङा सायख'खादोंमोन दा जोंनि गेजेराव बर' रैखाथि एसोसिएशननि गोदानै दाजानाय कालचार सेक्रेटारि बिथां मिनि सोरां ब्रह्म बर' बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय दानि बावैसो सिनायथि जानाय जोंनिनो केबिआरए लाना होनब्रा एसे मानसिखौ नुजोबखायो मेम्बारफोरखौ बयखौबो कंग्रेचुलेसन जासिहरबाय ओमफ्राय आसा खालामबाय बयबो बिदिनो खौसेथियै ज' जालायनानै मावलांगोन गोजोन्थों थेंक इउ मेडाम दीपक स्पर्ट्स सेक्रेटारि बिथांखौबो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय गिबियाव मानगोनां जोंनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आरो बे मेलाव साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोन नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय दा जोंहा नैबे केबिआर आफादखौ कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशनखौ गोख्रोङै जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजा जानानै नैबे आफादखौ जे जोङो गोजौ लेभेलसिम लांनो हागोन जोंनि मावनांगौ थांखिफोरखौ साफ्रोमबो जाय गाव गावबागावनि बिबानखौ मोनदों बे बिबानखौ गाव मावनांगौ हिसाबै बिथांमोना गाव गावनि बिबानाव मोजाङै मावलांनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय दा आं बाराबो बुंफेरा दिनैसो फार्स्ट टाइम बुंदों आं बेखिनिखौ बुंनानै आं एसेयावनो दोनथ'नोसै गोजोननाय थाबाय रायजोफोर दा जोङो दिनै बिबान दाफुंनानै लाबाय नङा होमबा रायजोफोर दा जोङो बिबान दाफुंखांनायनि उनावहाय जोङो आरो फिन खेबसे जोङो गेवलां मेल लाफिननाय जागोन दा दिनै जोङो माने बिबानल' दानानै लादों आरो जोंहा गासै मेम्बार्सफोरनो जोङो आइडि कार्ड बानायनानै होनाय जागोन दा आइडि कार्डआ जोङो नैबे मानडेनि उनावहाय जोङो रेडि खालामनाय जासिगोन दा आरो जाय बिथांमोनहा दासिम मेम्बाराव फैथ'वाखै नोंथांमोनहा फैनो हागोन जोंनाव अपेनलि वेलकाम खालामो जोङो बेनिफ्राय नाथाय जोङो सोरखौबा
सोरनिबा आफादनिफ्राय बा सोरखौबा जोङो माने जोंनाव फैथारनांगौ बा केबियारियाव थानांगौ होननानै जोङो रावखौबो रिकुवेस्ट खालामनाय नङा बा बे जोंनि थांखि नङा। जोंनि थांखिया जोंनि केबियारियावखौ जाय बिथांमोनहा मोजां मोनो नोंथांमोनहा गोसो खुसियै नोंथांमोनहा बे आफादावहाय मेम्बार हिसाबै थाफैनो हागोन। आं बेखौ बयनिसिमबो गुवारै फोरमायहरबाय। आरो दा जोंहा जानायनिबो एसे जामु जानायनि जोङो लाहार फाहार खालामदों नोंथांमोन। जोंनि टाइमा एकथायावनोमोन, नाथाय जोङो टाइमखौथ' मेनटेन खालामनो हायाखिसै होननानै आं दायो गिबियावनो बुंखाबाय। दा बेजोंनो लोगोसे आङो फंनैसो खोथा बुंहरबावनो सानदों रायजोफोर। दा जोंनि आफादाव मोनफ्रोमबो रोखोमनि धोरोमनि सुबुंफोर दं। दिनै आङो हिन्दु, दा जोंना मेडाम मोनहा ख्रिस्टियान, नङा होमबा रायजोफोर? दा जोंनि आफादावहाय ख्रिस्टियान बा हिन्दु जोङो धोरोमजों लोब्बा लानाय नङा। जोङो खालि गासै बर' हारिजोंल', बर' माहारिजों जोङो लोब्बा लाखिनानै बे आफादखौ गायसननाय जादों रायजोफोर। नोंथांमोनहा सोरबाया कनफिउसबो जानो हागौ, माने धोरोमजोंबो थांगोन नामा होननानै। बे आफादा धोरोमजों जेबो लोब्बा गैया। मोनफ्रोमबो धोरोमनि सुबुङा, बर' सुबुङानो बे आफादावहाय नांथाबनानै थानो हागोन बा बे जोंनि केबियारि आफादजों नोंथांमोनहा लोगो नांनानै खामानि मावफैनो हागोन। आरो आङो मोनसे क्लियार होबावनो सानदों नोंथांमोननो, जोंनि आफादा माब्लाबाबो पलिटिकेल पार्टिजों लोब्बा थानाय नङा, इयुन समफोरावबाबो। आरो दा जोङो माब्लाबाबो थाबोफेरखायाखै। सिगां समाव जोङो BBWA आफादनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जानानै जोङो गोबांथार खामानि मावबोदोंब्लाबो जोङो पलिटिकेल पार्टिजों जोंहा लोब्बा लाखिनाय जों जायाखै। आरो जोंनि केबियारि आफादाबो बेफोरबायदिनो जोङो पलिटिकेल पार्टिजों जोङो लोब्बा लाखिनाय नङा। आरो लोगोसे जोङो सानदोंमोन दा जोंनिनो सिगांनि दा सोलिबाय थानाय BBWA आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौबो जों नोंथांमोनजों लोगोसे बेवहाय जोङो खावलायदोंमोन। दा बिथांमोनहा गावसिनि पार्सनेलि मिटिं जानायलाय बिथांमोनहा नुजाफैनो हायाखिसै। दा बेवहाय जोङो इनभाइटेसन खालामदोंमोन बिथांमोनखौ, नाथाय बिथांमोनहा गावसोर एसे बिजियाव थाबाय। दा बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ बे जोंनि स्टेजसिम जों लाबोनो हानाय जायाखै आरोखि रायजोफोर। दा एसेबां गोबाव खालामाजासे आङो बेखिनियावनो आंनि बे बिबुंथिखौ दोनथ'नाय जाबाय रायजोफोर। आरो बयबो एसे खस्थ' खालामलायनानै नैबे जानायावहाय खस्थ' मोनलायगोन रायजो, माने जों रायजोफोर जोंनावहाय टेबोलबो जोङो मेनटेन खालामनाय जायाखै। दा एसे बयबो खस्थ' खालामलायनानै मेनटेन खालामलायबानो जाबाय बयबो। आरो बेखिनियावनो आंनि बे बिबुंथिखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। एसेब्लाबो बा खबसेब्लाबो ओंखाम जानानै थाङो, आं बेखौल' आफादनि जानानै गुरै खावलायहरनाय जाबाय। लोगोसे जोंहा थालांबावदों, दा दहाय बिथाङा एबसेन्टमोन, दानिसो नुजाफैदों बिथाङाबो। आं दा बिथांखौबो सिनायथि हरनानै दिनैनि बे मेलखौ आं बेयावनो फोजोबनाय जासिगोन रायजोफोर। दा बिथांनि नामा निकुन्जय नार्जारी, एसिस्टेन्ट मेन्टेनेन्स। बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। जे जय होनो थाखाय जय केबियारिनि, जय बर' हारिनि, जय केबियारिनि। एसेनोसै सारमोन। लोगोसे दिनैनि बे मिटिङा एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर। गोजोन्थों। मा ओंख्रि जादो? दाउ बेदर, दालि, बिथैजों बिबु नामा? दे जा दे। माबायदि मोनखो फैनानै? मोजां ना? दे जाबाय था। ओइ आदामोन, मा ओंख्रि आदामोन? आच्छा। आलुजों बयलार, ओइ अमा बेदर। ओंखाम रानहोग्रा। दालि रानदो। मा गामिनि आदाया? मा जायगानि? सुरबा। बासुगाव। नोंलाय मा जायगानि? एखे गामि ना? आं चिरां आमथिखा। चिरां आमथिखा। एखेयानो मोजां। नोंलाय आदायालाय? क'क्राझार। बङाइगाव। नायगाव।
गाना एसे गिदिर खालामदोब्रा जोंबो खोनासंसै नोंलाय चिरां सानथिफुर चिरां सानथिफुर आरो सार गाना एसे गिदिर खालामदो नोंलाय मा गामिनि आदाया आं चिरां सानथिफुर खै बोसोर जाबाय बेंगलराव आङो जानाया बोसोरनै जाबाय बोसोरनै आरोना दे दे बेनि सिगाङाव फैखानायखा ओमफ्राय बिदिनो 2 बोसोरसो गेप थानानै जाबाय ओमफ्राय दा 2 बोसोर रानिं जाबाय 3 इयार्स जानानै थानाय दा दे दे मोजां मोजां गोजोननाय थाबाय दे बिसोरबो बे फंबायमोन गोजाखा खेबबाय मोसालायबावबाय बांसिन मिथिखायो नों नाबांसो माबोरै गोथाव ना जादो सामब्राम होग्राया बिसोरो खोना बाबु ओंखाम जादों मानसिफ्रा माबोरै गोथाव ना दे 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 मा जायगा आदाया मा जायगानि नोङो आङो चिरांनि चिरां ना ओइजों बाजैमोना ओंखाम माबायदि जाखो गोथाव ना दे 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 बाजैया मा जायगानि हा क'क्राझारनि आरो ना क'क्राझारा मा जायगा हा सम्बापुरि मिथिलाय आंबो बारा अ दे दे जाबाय था दे नानि मा नाम नानि मा नाम नाजिदों दे दे गामिनि गोजा आरो ना दे दे मोजां मोजां गासिबो लाथार ना बेले जानोसै जानोसै लोगोफोर मोनसे रुम